हेलो फ्रेंड्सफोर दिनैहाय जों आनबक्सिं खालामगोन मबाइल ट्राइपड बेखौ फ्लिपकार्टनिफ्राय दासो अर्डार हरदों दासो मोनदों माने दासो अर्डार हराखै माने दासो मोनदों प्राइसआ जा मात्र 207 रुपीस नै बेयाव नायनानै ला नोंथांमोना बायनो लुगैदोंबा नोंथांमोना भिडिअ ब्लगिं स्टार्ट खालामनो लुगैदोंबा बेखौ बायनो हागोन दे दानिया जों बेखौ आनबक्सिं खालामसै नै बिदि पेकेटाव मोनगोन बेखौबो बिसिनांगोन बेखौ ओरै नारनानै बख'बानो जाबाय नै बिदि जायो पेकेटआ नै बेयाव लिरनाय दं मिनि ट्राइपड सेल्फी इज नट ओनलि भेरी हेल्पफुल टू कैप्चर मोमेंट टू फोटोग्राफी नोंथांमोना फरायनोबा फरायनो हागोन नै बेयाव लिरनाय दं नै आरो चाइनिसनिबो लिरनाय दं मा लिरदोंबा फरायनोबो रोङा मेड इन चाइना दानिया खुलिनोसै जेबो गैला बेयाव नै बिदि नुनो मोनगोन नोंथांमोना नैयावहाय मबाइलखौ लगायनो हागोन आरो नै बेखौ मबाइलखौ बेयाव लगायनानै स्टेन्ड हिसाबै दोननो हागोन आरो ओरै लानानैबो ब्लगिं खालामनो हागोन ओमफ्राय नैखौ ओरै खालामबाथाय बियो मावो आरो माने बेखौ एंगोल सोलायनो हागोन नोंथांमोना नै दा बेखिनियानो मबाइलखौ बेवहाय लगायनो हागोन मिनि ट्राइपड आरो